हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायबावबाय स' लोगोफोर आङो भिडिअ लाबोयासै गोबाव जाबाय आरोना लोगोफोर दासान्दि खामानियानो एकदमबारे बेस्थ' जानानै दं आरोना लोगोफोर ओरै मावबाय थायो आरोना बेखायनो आं दासान्दि भिडिअखौनो थाब लाबोनो हायाखै आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनैहाय जोंना दाउ बिमाया गनायानो थैबाय माबाबाय आरोना थैनानै दा अबे जायगायाव थाखो नागिरबा मोनासै आरोना लोगोफोर दाउदैयानो 18टा दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जाथाव जालाबो गारथाव जालाबो ओमफ्राय दा बिफा लानानै थांबाय आरोना मा खालामो गाव खालामसिगोन आरो बेखौ जोंहाथ' जाया आरोना बिदिखौ फिसा गोरलै जाबायना आरो दाउदैयाव ओमफ्राय मा खालामनो बिराद लस जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर आं देखायलांसै नोंसोरनो दाउदैखौ लोगोफोर दाउदैया नायलाय 14टा दंमोन बे आरोना बेहाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18टा दाउदै दंमोन आरो लोगोफोर बे दाउदैया ओमफ्राय दा गैला जाला नैबे ओमफ्राय लस जाबाय आरोना जाजालाबो गारजालाबो जाबायना लोगोफोर बे दाउदैया नायलाय मोजां नैबे जाजाबावगोनदां नैबे नैलाय गोजों माबाथार फिसा जाबाय फिसा गोरलै ओंखारबाय सिङाव दाउदैया माबा मावलायलायो माबा 16थायावबो जेनेबा 10थाया फिसा जानानैबाबो 1,100 थाखा खरियावबो 1000 जागौमोन आराम जायोमोन जाजालाबो गारथाव जालाबो मा जाखो बे दागारखा 6टा 7टा 14टा मा दं 17टा दङ दैसे दिफुबाय 18टामोन गैया ओमफ्राय बिनि बिमाखौ मोनासै नै लोगोफोर दा दाउ बिमाखौ नागिरबा मोनबाय आरोना नै दाउ बिमाया जाला बेमारानो नायलाय माबाजोब्बाय नै बेनोमोन 18टा दैनाय दाउआ गैला लावबाय लावसिगोन बुथारसिगोन आरो बेखौ लोगोफोर दा बिजों जानोसै आरोना दाउखौ ओमफ्राय जोगोनारखौ गोदै होनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा गोदै नङा नायनोसै जानो नायनानै दाउ बेमारजों जानोसै आरोना लोगोफोर लोगोफोर जोंना दिनैहाय बिराद लस जाबाय आरोना लोगोफोर दा ओरैहाय दाउ बेमार जादों आरोना लोगोफोर दाउआनो जेरावबो रावनाबो मासेबो गैला आरोना लोगोफोर गासिबो थैजोब्बाय आरो गोरलै गोरलाम जोंनाबो बेसेबांबा बुरजा दंमोन सामफ्रामबो जानांबाय थायो आरोना लोगोफोर दाउआनो बेदरानो आरो दाउ बेदरानो बेदर दैलिग दासान्दि आरोना लोगोफोर बेमारनि थाखायनो ओरै दाउबो बेमार जादों अमाबो जादों गासिबो दंस' जाजोब्बाय आरोना लोगोफोर जोंना थैलाजोब्बाय बेमारजोंनो मा खालामनो आरोना लोगोफोर बेमार जानानै थैनायखौ हमथानोबो हायाना मानसिबाबो मोनसे खोथामोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेहायनो जोबथ'बाय आरोना लोगोफोर थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय।